बर्मन कसारी स्टूडेंट यूनियननि गायसननाय सान आरो लोगोसे थांनाय मेट्रिक आरो हाई सेकेन्डारियाव जाय स्टुडेन्टफ्रा मोजां रिजाल्ट खालामदों, फार्स्ट डिभिजन मोनदों आरो गुबुन गुबुन रेंक मोनदों, बिसोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। दा जोंनिनो मोनसे फ्रेन्डलि स्टुडेन्ट इउनियन हिसाबै बिथांमोना हांख्रायनाय बायदि जों बाहागो लाफैबाय आरो बिथांमोननि हारिया जथेस्थ' गोग्लैसोनाय, जेरै जोंनि हारियाबो दिनैबो माखासे लेभेलाव आरोबाव दावगाबावनो गोनां दङ। दा बेखायनो बिदा फंबायनि एसे सोमोन्दो बिग ब्रादार हिसाबै जोंनि ओनसोलाव बड'लेण्डआव जाय हारि हारिसाफ्रा इन्डिजिनियास आरो जायफोरा जोंजोंनो लोगोसे थाफायो, बे हारिफोरखौ जोंजों लोगोसे एखे समान बोखांनानै लांफानो जोंनि बिबान बिदा गेदेर हिसाबै। आरो बेखायनो बिथांमोना जेब्लाबो जोंनि हेल्प आरो सापर्ट नागिरो आरो बे हेल्प आरो सापर्टखौ हानायसिम जोङो आफादारि बिथिंजों आरो कमिउनिटि हिसाबै जोङो जेब्लाबो माने मदद होबोदों। फारसेथिं बिथांमोननि ससियेल स्टेटास, इक'नमिक स्टेटास आरो सोलोंथाइनि जे हार, बे दाबो जथेस्थ' गाज्रि अबस्थायाव दङ आरो बे थासारिखौ जुदि जाफुंहोनांगौब्ला बिथांमोननि स्टुडेन्ट इउनियना जथेस्थ' खामानि मावनो दंबावो आरो बिथांमोना बे बिथिङाव जोबोर जोथोन लानानै खामानि मावबाय थादों। दा बेखायनो आं सानो जे बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां बर्मन कसारी कमिउनिटिनि सुबुंफोर दङ, जिखि खना खनलायाव गामि फिसा गिदिरानो जि जाया मानो, बिथांमोननि आथिखालनि थासारिखौ लासै लासै जौगाहोनांगौनि थाखाय सरकाराबो हाबा मावनांगोन आरो गावसोरनि आफाद आरो हारिनि गेजेरावबो मोनसे जावरिखांनाय लाबोनांगोन। होमब्लासो बिथांमोननि जि दानि अबस्था, बे थासारिया मोजां अबस्थायाव सहैगोन आरो बयबो जौगायोब्ला ओनसोला जौगागोन, आङो बेखौ मिजिंथियो। आरो बिथांमोननि जि जेंना जेंसि दङ, बे जेंना जेंसिफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावबाय थादों। बे बिथिंखौ जोङो उननि समाव सावरायलांगोन होननानै जोङो रायलायनाय जादों। मिजिंथिदों जे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननि हारिनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय, मोनसे गोदान मोनसे थासारि आरो आबहावा फैगोन। गोजोन्थों। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै जिखिनि हारिनि जे फोरमान मोननांगौ दिनैसो बिथांमोना मोननो हायाखै, बेनि बेलायाव दुलाराय बर' ना, बेयाव खोथाया जाबाय स्पस्ट'। बराक भेलियाव बिथांमोना काछाराव बर्मन कसारी ST हिसाबै बिथांमोना बेयाव रिकगनिसन मोनदों, खिन्थु ब्रह्मपुत्र भेलियाव संबिधानिक भाबै बा भारतनि जि मोनसे जि बेबस्था दङ, बेयाव दासिमबो बिथांमोनखौ मर्यादा होआखै आरो बेखायनो बराक भेलियाव जायफोरा दङ बिथांमोना बे स्टेटासखौ मोनदों आरो नैबे ब्रह्मपुत्र भेलियाव आसामनि गुबुन गुबुन पार्टआव बिथांमोना मोनाखै। बे थासारिया आंनि नुनायाव बर'फोरा जेरैबायदि आसामाव ST प्लेन, नाथाय कार्बि आंलंआव ST हिलनि मर्यादाखौ जों दाबो मोनाखै। बे एखे थासारियाव थानाय बायदि नुयो आरो बिथांमोना बेखौ लानानै गोबां ट्राइबेल संघजों सावरायदों, गुबुन गुबुन आफादजों जोंबो सावरायदों। दा जेब्लासिम संबिधानिक भाबै मर्यादा होनाय जाया बा मर्यादाखौ होआ, नैबे जि आइनि मोनसे जि थासारि, बेनिफ्राय जि मोनसे जि स्टेटास बा जि मोनसे सेफगार्ड मोननांगौ, बियो रोखा जानाय नङा। दा बेखायनो बिथांमोननि आफादाबो नांबाय थादों आरो बिनि सायाव सावरायबावनो गोनां गोबां बिथिं दङ जे बे बिथिंखौ लानानै माबायदि समाधान ओंखारगोन। नाथाय बिथांमोना गावसोरखौनो ट्राइबेल आरो ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरजों जि क'अर्डिनेसन दङ, बेयावनो थानानै खामानि मावगासिनो दङ। खिन्थु बिथांमोना दिनैसिमबो स्टेटास मोनाखै आरो स्टेटास मोननांगौनि थाखाय बिथांमोननि आफादा खामानि मावबाय थादों। जिहेतु संबिधानिक भाबै बे स्टेटासखौ होनाय जायाखै, बेखायनो दिनै बिथांमोना बेनिफ्राय बन्सित जानानै दङ। आसा खालामो उननि समाव बेबायदि जेंनाया लासैनो सलुसन जागोन। बे खामानिफोरखौ बिथांमोना जुदि मोजाङै मावलाङोब्ला जोङो बे ओनसोलाव ज'है एखे
मावनायनि जि मोनसे थासारि बे रांखान्थि सोलोंथाइ आरो सामाजिक बेबस्थाखौ मजबुत खालामनो थाखाय बिथांमोनखौ मदद होनानै हाबा मावगोन आं बेखिनि खोथाखौ फोरमायबाय। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।